हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। लोगोफोर, आङो दिनै नैबे गंसे न'खराव फैनानै दंफैयो। दिनैहाय बिस्रा ओंखाम गोरलै जागोन, माने बेयावनो आङो दंफैयो। दा दिनै जों बेयावनो माखासे खोथाफोरखौ माने आं सेयार खालामनो होननानै सानदों। आरो नैबे ओंखाम गोरलै जागोन न'खरहा दिनै माखासे माने बिबार बिलाइनि नेम निथिजों बावनाय थिनायफोरखौ माने माबोरै बावो, बेफोरखौनो माने आङो दिनै दिन्थिलांनो नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। आरो आं बे न'खराव माने फैनानै भिडिअखौ लाफैनाय जादों। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौल' जोबजासिम नायलां, अब्लाना मिथिनानै मोनगोन माबोरैहाय फुजिनाय जायो, माखौ माबोरैहाय माने सोरखौ गाबज्रिनाय जायो। नोंथांमोना थारैनो भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्ला गासैखौबो बुजिनानै मोनगोन। फारि फारि दायो फोरमायलांगोन। आरो माने बे बिबार बिलाइनि फालिग्रा आफादनि मानसिफोरानो, नैबे न'खरनि गाहाय गुरुआनो माने फोरमायलांगोन। दायो नायलांदो। समबार दिन खालाराव गिला गयारिनि न'खराव एबा बेलां गयारिनि न'खराव दिनै ओंखाम गोरलैनि नामै मान बावदों। बे मान बावनायखौ जों दिनै एसेबाबो फोरमायनो नागिरदों दिनै। आरो आइ बिमा माइसालि माइनावखौ सा सानजा न'माराव गोथार इसिङाव सोनानै दोनहैगोन। आरो बेनिफ्राय दा लाइन लाइन जों दिनै मान बावबाय। बे मान बावनायखौ दिनै न'खरनि गासिबो जागोन लोंगोन। आरो बेनिफ्राय जागोन लोंगोन, ओमफ्राय दा सोरां सोरां सान सोरां अनसाय आफाराबाबो सासेबाबो सासेनैबाबो दिनै नुजाथि फैदों। बे नुजाथि फैनानै जोङो दिनै ओंखाम गोरलैखौ न'खर न'खर होदों। आरो आघन मास दानाव जाहाथे नोंसोरो नायनोबा फारि फारि नायलांजागोन, जोंनि होनाया जादोंना जायाखै आरो एबा बुंनाय रावफ्रा जादोंना जायाखै। आरजिगिरि आइ बिमा बर' बिमाया थिननाय बोसोनखौ मानिनानै, सोरजिगिरि आफा बर' बिफाया थिननाय बोसोनखौ जोङो मानिनानै नैबे ओंखाम गोरलैनि हाबाफारिखौ जोङो मावनो आखायाव लादों। जाहाथे बे हाबाफारि मावनो आखायाव लानायखौ एसेबाबो नोंसोरो नायलांदो फारि फारि, जानाय जायैखौ नोंसोरो नायदो। जों दा जोंनिया ओरै जाबाय, फार्स्टआवनो होयो, सरग सरासथिनि थाखाय होयो। आरो मानो होनोबा लेखा फरा फरायनाय रोंनाय, रायलायनो रोंनाय एबा गियान दिहानखौ सरग सरासथियासो होयो नालाय, नैबे आरो बेसो होग्रोगोन नालाय। बेनिफ्राय दा ओरै नैबे गोथार मन्दिराव होनाया आरजिगिरि बर' बिमानि होयो, जों सोरजिगिरि आफा बर' बिफानि होयो। आरो जोङो ओमफ्राय दा बेहायनो जोङो गय जरा फाथै जरा मान बावो, बिबार बिलाइ होयो, बेनिफ्राय फैसा थाखा रां गोबोर फिथाइबो जों मान बावो। आरो ओमफ्राय धुप धुना सावो, आलारि बाथिखौ जोङो फोजोङो। ओमफ्राय लथायाव दै गोथार लादों। आरो ओमफ्राय लथायाव दै गोथार लानानै बेखौनो जोङो होनानै खुलुमो बा जों सिबियो। आरो बिनिफ्राय दा खुलुमखां सिबिखां, बेनिफ्राय दा जोङो सोर सासे इसरा जोंनो ओंखाम गोरलैनि नामै फोरमायो, जों बेखौ खोनासंनानै लानोसै। आरो एसेबाबो बिबार बिलाइनि नेमथिखौ लोगो लोगो सोंनाय लोगो लोगो फिननाय होदों। आरो जोंनो दा बेखायनो जों दिनै खोनासंनानै लानोसै सोर इसोर सासेया होयो। मानो होनोबा सरग सरासथिखौनो खोन्थाखांबाय, आरो नैबे गोथार मन्दिराव आरजिगिरि सोरजिगिरिखौबो जोङो खोन्थाबाय। आरो ओरै साहाथिंजाय दिनै ओंखाम गोरलैनि नामै खेरखायाव माइरं खेरखासे होदों, आरो ओरैजाय माइ गामब्लासे होदों। बे माइनिफ्रायसो माइरं ओंखारगोन नालाय, ओंखायनो दा माइखौबो जोङो होनांगौ जादों। बेनोबो जोङो गय जरा फाथै जरा मान बावदों, थाखा रां फैसा रां मान बावदों, बिबार बिलाइ गोमोन फिथाइबो जों मान बावदों। आरो दा बेखौ जोङो खुलुमखां सिबिखां सा सानजा न'मानाव गोथार इसिङाव नैबे मन्दिरखौ गिदिं गिदिं। खुलुमनानै साहानि न'मा न' गोथार इसिङाव सोनानै दोनहैसिगोन आरो। बेनिफ्राय आरो दा नोरै फारसे मन्दिरनि खोलाहा दंबावो अर दै बार। बे अर दै बारा मानसिनो थांनानै थानायनि थाखाय नांगौ नालाय, सोरांबानो जोङो अरखौ बाहायो, सोरांबानो जोङो दैखौ बाहायो, आरो जोङो सोरांबानो बारखौ गावनि थांनानै थानायनि थाखाय हां बोनो बायदिसिनानि थाखाय बिफां लाइफांनि थाखाय नांगौ आरो। ओंखायनो जोङो बेखौबो जोङो लादों, बर'नि मुङै गासिबो लाजोब्बाय गाव गावबागाव नाम। बेनिफ्राय ओरैजाय बिर जोहोलाव आरो बिर आइजो। बिर जोहोलाव बिर आइजोआ मानि थाखाय बर' हारियाव बिर जोहोलाव बिर आइजोआ ओंखारदोंबाबो रावबो हायाखै। ओंखायनो जों दा इसोरा थिननाय बोसोनखौ जोङो मानिनानै बिर जोहोलाव आरो बिर आइजोखौ जोङो फसंनानै दोनदों। बे फसंनानै दोननायाव जों एसे आयदा मोनदों। बे आयदाखौ जोङो दा नोंसोरनो फंसेबाबो जोङो फोरमायहरनो नागिरदों। इसोरा दा सोर सासेया फोरमायो। सारि खना पृथिबिराव बर' हारिखौ बिर जोहोलाव आरो बिर आइजोआसो बेंनानै दं। नाथाय बे बिर जोहोलाव बिर आइजो बेंनानै दंनायखौ रावबो नुवाखै मानसिफ्रा। बे नुयैनि थाखायनो जों नै दा एसेबाबो खोन्थागोन। बिर जोहोलावासो फोरमायगोन ना बिर आइजोआसो फोरमायगोन ना ओरै फोरमायगोन। जों दा इसोरखौ गाबज्रि हरसिगोन। बे इसोर गाबज्रिनायाव सोर सासेया खिन्थायो होमबाना नोंसोरो मिथिगोन। जोङो दा आरो सोरां सोरां सान सोरां अनसाय आफादनि जानानै नै दिनै इला गयारिया बुंफोरगिरि गोलैदों। बे बुंफोरगिरि गोलैनायाव जाहाथे जोंनि रायलायहरनाय एबा बुंहरनाया गोरोन्थिफोर जायोबा जोंखौ नोंसोरो निमाहा एबा खेमा होबानो जाबाय। आरो जोंनियानो जाबाय बिबार बिलाइ फिथाइ सामथाइनि नेम निथिया लांदां सुबुं आरो आफादनि नामा जाबाय सोरां सोरां सान सोरां अनसाय आफाद। नाथाय बेहाय जेबो गैया, बिबार बिलाइ फिथाइ सामथाइनिल' नेम निथि। आरो दा बे नेम निथियावनो लोगो लोगो सोंनाय होगोन, लोगो लोगो फिननाय होगोन। नाथाय रावबो बर' हारिफ्रा बर' समाजफ्रा रावबो नायस'नाखै, रावबो फोथायाखै, रावबो गनायाखै। बिनि थाखायनो जों दा एसेबाबो जों नायथों होननानै जोङो दिन्थिहरनो नागिरदों। दा नोंसोरो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा एसेबाबो फारि फारि नायलांबानो जाबाय। जों दा बुंलांसिगोन। इसोरा सोर सासेया खिन्थालाङो जों इसोरखौ गाबज्रि हरग्रोनोसै, इसोरखौ जोङो खुलुमग्रोनोसै। जों दा गसंनानै नोंसोरनि सिगाङाव जोङो फोरमायहरग्रोबाय बुंफोरगिरि जानानै। आरो बर' हारिया बयनिबो न'खर न'खर सिला गुदियाव बाथौ मन्दिर गायनानै दोनदों। बे बाथौ मन्दिर गायनानै दोननायाव माबोरै खुलुमनांगौ, माबोरै सिबिनांगौ बेखौ दासिमबो रावबो मिथियाखै। रायलायनाय गैया, बुंनाय गैया, होननाय गैया। बिबारखौ ओरैनो जदब होयो, ओरैनो खुलुमो, ओरैनो दोनो। बेनि थाखायनो दिनै इसोरनिफ्राय जोङो बियै बियै बिनानै दा जोङो एसेबाबो फोरमायहोलांबाय। बे फोरमायनायखौनो जोङो खोनासंनानै लानोसै आरो नोंसोरबो खोनासंनानै लादो। जों दा इसोरखौ जोङो गाबज्रि हरनोसै। सोर सासेया फैनानै जोंनि सिगाङाव एबा जोंनि गेजेराव फोरमायफैयो बेखौनो खोनासंनानै लाबानो जाबाय। जों दिनै आरजिगिरि आइ बिमा बर' बिमानि नाम लादों, सोरजिगिरि आफा बर' बिफानि नाम लादों, आरो ओरैजाय आइ बिमा माइसालि माइनावखौ नाम लादों, आरो आफा सानसोरांनि नाम लादों। ओरैजाय सर्ग सरासति अर दै बार दहायनो खिन्थालांखाबाय। आरो बिर जोहोलाव आरो बिर आइजो जों बेनोबो खोन्थाजोबखाबाय। जों दा सोर सासेया फोरमायफैयो बेखौ जोङो खोनासंसै। आरो ओरैथिंजाय बारि खनायाव दङ, जों बेखौबो खोन्थाहैनोसै। नै दिनै बर' हारिनि न'खराव गासैनिबो बारि खना खना गोथार मन्दिर थायो। बे गोथार मन्दिराव सोरनिबा न'खराव हाग्रा बंग्रा दोननाय, सोरनिबा न'खराव स्रां दोननाय, बिनि थाखाय जों दिनै नोंसोरनि गेजेराव फोरमायहरनो नागिरदों। नै दिनै जोंनि बिबार बिलाइ फिथाइ सामथाइनि नेम निथिया, बिबार बिलाइ फिथाइ सामथाइनि नेम निथिया जोङो गय जरा फाथै जरा होदों, आरो थाखा रां फैसा रां मान बावदों, गोमोन फिथाइबो मान बावदों, धुप धुना सावफुंदों, जोंथि आलारिखौ साखि लानानै जोङो दिनै इसोरखौ खुलुमदों। बे इसोरखौ खुलुमनायाव दिनै इसोरा जोंनो मा बोर होयो आरो जोंनो मा खोन्थालाङो जों बेखौनो खोनासंनानै लानोसै। आरो। बिबार बिलाइनि नेम निथियाव लोगो लोगो सोंनाय लोगो लोगो फिननाय फिन होयो। बे बारि खनायाव थानायगिरि, नाथाय मालाय गावबागाव गावबागाव नाम लाबाय। बे नामानो जाबाय दा आइ बिमा रुफाथि आरो ओरैना जाबाय मावखुंगिरि। गोदोनि समाव आसु माइनावमोन आरो बिस्वकर्मामोन, नाथाय जे मावै मावै मावनानै गासिबो मावजोब्बाय। ओंखायनो दा बिनि नामा जाबाय मावखुंगिरि। ओंखायनो जोङो दा गावसोरबो बर'नि नाम लानोसै होननायखाय जों दा रुफाथि आइ आरो आफा मावखुंगिरि होननानै जों बुङो। आरो दा जोंनिया जाबाय बिबार बिलाइ फिथाइ सामथाइनि नेम निथिया, जोङो बेखौनो जोङो खोन्थालांनो आखायाव लादों, जाहाथे जोंनि खोन्थानाया गोरोन्थिफोर जायोबा नोंसोर जोंखौ निमाहा एबा खिथा होबानो जाबाय। दा जोङो इसोरफोरखौ गाबज्रिनोसै। इसोरफोरखौ गाबज्रिनायाव सोर सासेया फोरमायलाङो, जों बेखौनो खोनासंनोसै। आरो जोंना लांदां सुबुं, बे लांदां सुबुं आरो सोरां सोरां सान सोरां अनसाय आफाद, नाथाय जोंखौ रावबो नायस'याखै, रावबो गनायाखै, रावबो जोंखौ सैथो सानाखै। नाथाय जों सैथोजों सोलिदों, नाथाय जोङो असैथ'जों जोङो सोलियाखै। दासिमबो मोजाङैनो जोङो सोलिगासिनो दं गावबागाव गावबागाव न'खराव। आरो जोङो न'खराबो लासै लासैबाबो मोजाङैनो जानानै दङ। रायजो राजाफोर, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, जों बेखिनिखौनो होननानै थाबाय। बर' हारियाव बारि खनायाव बेबायदि स्रां जानानै थानांगौ, आरामनो हाग्रा बंग्रा बिफां लाइफां होसिन होसान दोननो नाङा, मोजाङैनो दोननांगौ। बेखौनो मोजां फालिबासो बर' हारिया बोर मोनगोन, बर' हारिनि न'खरा मोजाङैनो मोजाङै थांनानै थागोन। बेबायदि लेथेर फिथेर गालाय गुजाय दोननायखायनो न'खराव निदान आफोद खैफोदा गोलैलाङो। बेखायनो मोजाङैनो दोननांगौ, बारि खनानि गोथार मन्दिरखौ साफायैनो दोननांगौ। ओंखायनो जों दा साफायै दोननानै नोंसोरनो खोन्थाहरनाय जादों। आरो दा जों बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। दा जोङो इसोरफोरखौ गाबज्रिहरनोसै। बे इसोरफोरखौ गाबज्रिनायाव सोर सासेया खिन्थायो, आं गले गले बुंनानै बेखिनिखौनो आं फोरमायनानै खुलुमबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो, बुजिदोंना बुजियाखै, अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहर। आरो माबाफोर सोंनो गोनां दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आरो जाय जाय बिथांमोना बे नेमखौ फालियो, नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै फोरमाय।